Hello लोगोफोर आंनि गोदान भिडिअआव नोंथांमोन गासैखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायहरनाय थाबाय। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ नै थास' बिबार बिनिफ्राय मैथा ओमफ्राय अमा ओमफ्राय नै हाखाजोब्बाय सामब्रामबो बानलुबो बेनिफ्राय बेहाय देनाय दोनखाबाय सामब्राम गुफुर ओमफ्राय बानलु एसे देफादों बेबायदिनो सारायाबो दुंबाय एबार होनसै आं अमाखौहाय ओमफ्राय ओरैजाय दङ बेबो अमा आलुजों थास' बिबार जायैफोरनि नैबेलाय अमा आलु नोरसिं आरो थ' नायलांदो बिदिब्ला लोगोफोर बेजों लोगोसे बाखि ओंख्रिखौबो देखायनोसै आं लोगोफोर माखासे ओंख्रि जाहैबाय नै ओंखाम मोनबाय नैबे अनला नाथुर मेवाइ बियो अनला नाथुर मेवाइ गंगार दुन्दिया दालि जहल मेवाइ नैबे मिरामिस नैबे आमिस नैबे भाजा बियो मान्दे आलु भाजी सारायाव गुन्दै खुंबाय आङो बिदिब्ला बेदर होसनसै आं नोंसोर मिरामिस दालिजों मेवाइजोंना थादों नालाय बेदराया बेनिफ्राय नैबेखौ होनसै सामब्राम बानलुखौ औ आहायनाय दाना बल खेला नायनो दावरावथार लोगोफोर आं संख्रि हालदै जिरा गुराखौ खालामनानै बेखौ लानाय जायासै दा एसे एवबाय एसे खालामनोसै ओरै फारसेया मोनबाय अमा आलु नोरसिङा बिसोरो मैथा थास' बिबार जाया नालाय गासिनो होनोसै बेखौ होनसै नै एसे खामफिनसै एबार नैबे औ दाहायनाय बल खेला नायनो दावराव बेखौ होजोबसै आङो हरखांबाय हालदै हालदैया नांबायमोन ओमफ्राय दा एसे हरफिनसै आङो हालदैया नांबाय खिन्थु केमेरायाव नाङाखै बायदि खोबहाबथ'बाय एसे रेबथोंसै नै ओमफ्राय बेखौ एसे होबावनोसै केमेराखौथ' फुरलाना नोंनि एवनायाथ' जाखाबाय बिराद खामबाय जाखाबाय बेखौ एसे खोबहाबफिनसै आं बांद्राय खोबजाना मानो होनबा बियो दा रुइनाय नङा नालाय ओंखायनो थौसिखौ एसे सुस्रानानै हरनाय जानोसै एसे होबाय बेनिफ्राय एसे खोबहाबफिनसैलाय एरनायखौ रेबाय थालां
दैया रानबायना एबार दैया रानबाय नालाय सरि एबार मैथा होनोसै आङो मैथा होबाय मैथा होजोबनानै लानोसै मैथा होनानै एग्लिबाय लोगोफोर नै बेनिफ्राय दै हरनोसै एसे बारा हरा फायफानोसै गोदौबाय थाथोंसै खोबहाबथोंसै दसे बिदिनो फ्राय होनानै लोगोफोर मोनबाय नै आंनि अमा थास' बिबार आरो मैथाजोंआ नै मोनबायानो लोगोफोर आं बिदिब्ला दोननोसै थाबैनो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन सोरबाफोर गोदान नायदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना हो बाय बाय लोगोफोर यम गोथाव मोनथारबाय